모장 앙무장 직도론년 대벌마 가이턴 이봉거의 수마의 당거의 사자오 하 그라케 오이도 나르거의 수마의 당거의 사자오 앙 바롯 엘렌바크니 비싱트의 가자 대랑노 오이도 구부의 대이 거럽 범의 사자오 앙 바롯니 반 국라이 대이 그탕 라이몽노 카팡 굴라사 클라이의 허로의 동날 아노 법작 아축렘 त्रिपुरा संदुक मलो बाइथां नाइकलजा खांकर कपचाप नगनि चारिफां आदंनि सामुंनो बेबाकनि बागै केबनि बखा कोयावै एबा गिरिमा गरै खलाय एबा बाक्सानो चाजाकमा ताई बाक्सानो चाजाकया खलायावै एबा केबनो खरकसाबाय गोदालै एबा हुइजागै सामुंनो तांग्ला हांकर ककचाप नगनि चारिफां आदं ओंगै तेरंनि बिसिंतै आं सामुं याफार जाकमानि एबा आं साइमानखे आ सामुंनो तांफ्रु Tebawai dadak sidak eba kok kretoi saglak.